उद्देश्यआथ' जेबो गिदिर नङा। जोङो मानसिखौ मोजां मोननानै राजिब सारखौ अननानै जोङो पार्टिखौ जेबो सानाखै। राजिब सारनि मावनाय दांनाय पाब्लिकखौ अननाय बेखौ मोजां मोननानै जों दिनै जेरावहाय राजिब सार दङ बेयाव जों फैबाय आरो। राजिब सारा बिजेपिआव दं हिसाबै जों बिजेपिआव जगदान होबाय आरो। बिपिएफ दलाव नोंथाङा मा बिबानाव दं? आङो बिपिएफआव आं एक्स प्रेसिडेन्टमोन ब्लकनि। बिपिएफआ जिहेतु फैगौ बिटिसि सायख'थियाव गेलेनो थाखाय साखा बारा जागासिनो नोंथाङा बिपिएफ नागारनानै बिपिएफआ गावसोरनि मावनांगौखौ गावसोर मावथों। बिपिएफ दोलोनि बिसयै गाज्रि बुंनांगौ आंहा जेबो गैया। खिन्थु आंहा मोनसेल' खोथा जे बोसोरबायाव बिपिएफआ सरकार दानो हायैयाव जों जेरेखम आलाय सिलाय जादोंमोन, बिनि थाखाय बिपिएफ दोलोनिफ्राय जाय केन्डिडेटआ दिनैहाय फैनानैबो देरहाफैनो हाखानाय नङाब्ला बे जेनगोन मानसिनो असिनाखि मानसिनो जोङो भटखौ होस्लायस्लाय मुल्यबान भटखौ होस्लायस्लाय जा राजिब सारानो देरहागोना खासथांखा हिसाबै जोङो बे मुल्यबान भटखौ राजिब सारनो होगोन आरो राजिब सारखौ देरहा होगोन होननानै जोङो बिजेपिआव दा फैबाय आरो। नोंथांमोननि मोनदांथियाव बनरगाव समस्थियाव बिपिएफआ गुबुन गुबुन समस्थियाव बिपिएफआ मा जागोन, देरहागोन जेनगोन जों बेखौ बुंनो हाया। खिन्थु जोंनि समस्थियाव आं खासथाङै बुंनो हागौ जे बिपिएफआ जेनगोन। नोंथांजों लोगोसे नोंथांनि जिथु लोगोफोर बिथांमोनाबो बिजेपिआव फैबाय। आंनि लोगोफोरा किसुमान जों लोगो गोरोबलायनायफ्रा फैबाय, माखासेफ्रा बिपिएफआव थाबोबाय। बिसोरनि जेरावहाय गोसो सन्थुस्ट मावथों, जोंहा बुंनांगौ जेबो गैया। आरो बिपिएफआ सरकार दानो हाथों जों बेखौबो हास्थायो। खिन्थु जोंनि समस्थियाव बिपिएफआ देरहाया बेखौ आं मिथिगौ। प्रथमे आमार मिडिया बंधुসকলক স্বাগতম জনাইছো। আজি নিশ্চয় আপোনালোকৰ মিডিয়া যোগেদি চাব পাৰিব যে চাওক আমাৰ বনৰগাঁৱত মাইনৰিটি হিচাপে আমাৰ এই বিজেপি নাই বুলি কয়, বিজেপিত কিমান মানুহ ওলাই আছে মাইনৰিটি হিচাপে নিশ্চয় মিডিয়া যোগেদি চাব পাৰিব। আৰু আমি যে মাইনৰিটি মানুহে কয় বিজেপি ভাল নাপায়, আমি কোনো সুবিধাৰ পৰা বঞ্চিত আছো জানো? সব সুবিধাই আমি পাই আছো। গতিকে আমাৰ গাঁৱৰ মাইনৰিটি মানুহবিলাক বুজি পাইছে, এইটো কাৰণে দলে বলে আমাৰ ৰাজীৱ ছাৰৰ হৈ কাম কৰাৰ কাৰণে ওলাই আহি আছে। আৰু আগন্তুক নিৰ্বাচন অহালৈকে চাই থাকিব বনৰগাঁৱত বিপিএফ নাথাকিবই। সব আমাৰ ছাৰৰে ৱাৰ্কাৰ আছিল, ইতিমধ্যে বেছিভাগ ওলাই আহিছে আৰু বাকী আছে, এইবিলাকো ওলাই আহি ছাৰক আৰু এবাৰ আকৌ জয়ী কৰাব 100%। বনৰগাঁৱত আমাৰ ছাৰ নহ'লে আৰু কোনো জিকিবই নোৱাৰে।